हेल' रायजोफोर गुड मर्निं आङो गोबाव सम जाबाय जेबो कन्टेन्ट लाबोनो हाथ'वाखै आङो माखासे टेनसनाव दङ जोंनावहाय मोनसे गिदिर प्रब्लेम जानानै दं दा आङो बेहायनो खारगासिनो दङ दा बिनि जाहोनाव आङो जेबो भिडिअस आपल'ड खालामनो हायाखै जेबो कन्टेन्ट लाबोनाय जाथ'वाखै दा मोनसिगोन नोंथांमोनहा थाबैनो कन्टेन्टखौ दा आङो सर्टलि माखासे खोथा खोन्थाहरनो नागिरदों जायफोरा कमेन्टनि गेजेरावहाय फेसबुकआवहाय जिएसटि सेटआपनि फैदों होननानै दा जिएसटिखौ टिक मार्क होनो नाङा जिएसटि जोङो सेटआप खालामनाङा बेनिफ्राय जायफोरना बनास फैदों नङा होमबा बनासनि सासे बिथाङा कमेन्ट खालामहरदों बनास सेटआपा मा होननानै बनासखौ सेटआप खालामदो जिखुनु जाया सेटआपाथ' बे बेंक डिटेल होनाय मानायानो नङा होमबा दा बनास मोनदोंबा मोजां नोंथाङा फट' आपल'ड खालामनायनिफ्रायबो आर्निं जासिगोन एबार दा सेटआप खालामनानै लाबानो जाबाय बे बनासनि सेटआप फैनायखौ आरो मनेटाइज खालामनायावहाय जायफोरना जिएसटि बिदों जिएसटिआ बिखायो जिएसटिखौ होनो नाङा जोंहा जिएसटि होनो हानाय केपासिटि गैया नङा होमबा जिएसटिआ बिजनेसमेनफोरनि थाखायसो दा बेनिखायनो जिएसटिखौ बाद होनानै पान कार्ड नाम्बार आपल'ड खालामबानो जाबाय दस्रायावहाय गाहायावहाय टिक मार्क होनानै दा बेखिनियानो नोंथांमोन थाबैनो गोदान गोदान कन्टेन्ट मोनसिगोन मोजां मोजांनो आङो माने एसे टेनसनाव दंस' गुबुननि जाथायावहाय आङो गोग्लैसोनानै दङ खालामगासिनो दा बिनि थाखायनो दिनैसिम भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै दा बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ